बायनाय नावआवहाय सोरबा मिथिखानाय दानि जुगनि गोदान मुगानि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बायनाय नावआव गाखोनो थाङाथ'। गथिखे 1,40,000 बिपिएफनि सापर्टारा नेक्स्टआव सरखार दानो हागोन, बेखौ रावबो सिमां नुखायाखै। बिसिनाव जयनिं जानायाथ' बाक्सायावबो दाखालि 5000 जयनिं जादों बिसिनि फोरमायनाय बायदियै। बिजनियावबो बिराद गोबां जयनिं जाबाय बिसिना। दा चिराङावबो जादों, दाखालि गसाइगावबो जानाय देखायदों, पर्बत जेरावबो जानाय देखायदों। माने जोङो नायो, जोंनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय जायफ्रा मोननाय मोनैखौ जेब्लायबो लानानै पार्टिनि मोजां खामानि मावै माखासेया, माने मा होनगोन, पार्टियावहाय लेंखेदा बायदि खामानि मावग्रा मानसि थायोना, बेफोर थांनायनि अनगा बेफोरबायदि हाजार हाजार जोंनिफ्राय मालाबो बिपिएफ दोलोआवहाय इउपिपिएलाव थाङाखै। खिन्थु हाजार हाजार जोंनावसो फैगासिनो दङ। आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो दङ जे खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि इउपिपिएलाव जयनिं जानायनि सिङाव खामानिखौ मावगासिनो दङ आरो जोंनि इउपिपिएल दोलोआ खि बबेबा खार'नावहाय बिपिएफआव जयनिं जागोन, बिनि खुनु माबा गैया। मानोना बायनाय नावआवहाय सोरबा मिथिखानाय दानि जुगनि गोदान मुगानि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बायनाय नावआव गाखोनो थाङाथ'। बे नावआव ना बैथायानो दङ, ना नावानो गोदान, ना नावानो रिपेयारिं खालामनाय, गब्लंखा बैथाबो गैया। बेयाव गाखोनानै गाव गब'होनानै मालाबाबो गावनि जिउखौ फोजोबनो थाखाय बिपिएफ दोलोआवहाय हाबनायनि बाथ्रायानो फैनो हाया। आं गाव दाखालि बुंबाय, गावनो फैनो नागिरदों, माबोरै जोंनिया थांनांगौ जाखो? गावनो एमपिआवहाय हाग्रामानि रिकुवेस्टखौ माबानो हायिनि, दाननो हायिनि थाखाय एमपिखौ गेलेसिगोन बियो। खिन्थु मोनसे खोथाया रोखा, बिसोरो खोब बारा मोनोब्ला 140निफ्राय 150,000 मोनगोन। 150, 40,000निफ्राय 150,000सोल' बिसोर मोनगोन। थारमाने 1,40,000निफ्राय 1,50,000 बिसोर मोननो हागौ। गतिके बिसोर देरहानायनि बाथ्रायानो फैनो हाया। गतिके 1,40,000 बिपिएफनि सापर्टारा नेक्स्टआव सरखार दानो हागोन, बेखौ रावबो सिमां नुखायाखै। मानोना हाग्रामाया मालाबाबो फैला। जाय समाजा दिनै बिटिआरनि समाजा गासैबो जाथि जनगस्थिया सान्थि नागिरनानै, खौसेथि नागिरनानै, जौगानाय नागिरनानै लामा लाखाबाय। सान्थि मोननाय असान्थिनि राजा, खोमसिनि राजा हाग्रामाजों सोरबा थांनानै गावनि जिउखौ, गावनि हारिखौ, गावनि न'खरखौ मालाबाबो आन्दायहोनो थाङा। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।